Guys, din here, din 8 तारीख अगस्त 2025 खना के International Day of World Indigenous People खना World Indigenous Day पालाई दंबायो के सिगांनि साल दिन के इफ साल का और बगे रिशानि हैंडलूम उनके नुआतेरी रिशाफो ये जों तो तागो है ना नुआतेरी ही तागलाई दं और सहर की करे नाल मुस्का फोटोग्राफ नाइदी रिथाते 가장 진일이 타대노 못한 동나바의 सरकार से ओमहायके फुनुई मातंसी ओमहायके रिथादेनो फुनुई मातंसी के फायदेसन जतनो जिनि सिनजाग मुनो गोथां के नारंना बागै साकथालायानो दिनि हायदिन चिन बुकुं बारानि साल माने खनांखा चिन बुकुं बारानि साल हान बोसारनि साल के नाइदेबो अबहायके फुनुई दंगु जेफोरनो भिडिअ जानजा सिनेमंनो हिसाना बागै इखौ दाम खाय अबहाय फुनुग्लाय दं जेफोरनो फुनुई दं जेफाइसदो नाइदे ओ दमी रिसाबिया रिगनाइदिया हायनो गांजा जों दिनै अंथाइ बारानि जेखुनु ट्राइबनि न कारनानि नाङो के अमुकुनु ट्राइबनि इंलिया के जों जेखुनु दिनै ट्राइबनि कारके बेलायके नायथ'खामो के आं जमातियानि रिसाबै रिगनाय कारय नायग्रान के उन आं जमातियानि ड्रेस नारबै बर'मा मुसलमाननि के बेलायके नायथ'खा आगे के असमा के किरिमा संसाके पेटनि के तंगमनि बेलायके नायथ'खा उड़ीसा बायदि गिनाय जमातियानि रिसा जमातियानि गिनाय मुता